नायदो नै सफैबाय जोंहा गोजौ गाखोलांसै नायदो आरोना लोगोफोर दिनैनि गोदान भिडिअआव बयखौबो बरायहरफिनबावलायबाय फिन आरो जों दा आयौ दिनाबोथ' बिराद गरम ओमफ्राय जोंथ' कार्बि आंलंआव दंफैयो लांहिं खाथियावनो ओमफ्राय जोङो मोनसे वाटारफलाव दुगैलाहैनो नागिरदों एसे बेरायथावथाव सिगां थांखांखाबाय बे वाटारफलाव ओमफ्राय दिनैहाय देखायनोसै आङो लोगोफोर मा वाटारफल होनोबा मा होनोमोनलाय बिलुगाट वाटारफलावहाय थांगोन जोङो ओमफ्राय रेडिसै आरोना थांनो नायदो जों थांसिगोन ओमफ्राय माबायदि बेखौ आं देखायगोन आरोना नायलांबानो जाबाय दा फैद' नानि दा फैद' नै कार्बि आंलंनि नानिया बेनो बिसिनाव थाफैदों जोंहा थ' सिगाङाव गाखोदो होमबा नायलांदो जोंजों लोगोसे हिर'आ गारि सालायगासिनो नङा सालायगोन नायलांबानो जाबाय आरोना दुगैनोसै गरमा जाला फुरा दसे जिरायहाब फैनोसै दैयाव बिलुगाट वाटारफलाव नेनानै थादो औ जों थांखांखाबाय आरो सिगां नायखांखाबाय ओमफ्राय होमबाबो दिनैहाय दुगैबावनोसै खाथिखासै माबानिफ्राय जुदि फैयोबा लांहिंनिफ्राय अट' लानानै थांनो हायो 250सोल' भारा लागोन अट'आवहाय थांनो हागोन आरामसे 8 जन 9 जन गोसोबायदि नायदो आरोना जोंजों लोगोसे लामाफोरखौबो एसे देखायला लांसां ओंखारबाय न'निफ्राय सुरु नायदो थांसै आरोना नेक्स्ट टाइम फैबा फैनो रोंसिगोनथ' फैनो रोङो आरामसे आंना खेबसे नुनायावनो गोसोआव थालाजोबोलै जायगाफोरखौ गस्ला गानलायबावासै आं दाहाय सिनायथि खालामबाय हाबो माबोरै गाननानै थांगोन हाबायाव बेनोथ' जादों थागोनलै फेन थागोन नङा हजों थाबाय बेनिफ्राय थांनायावनोथ' एसि होलांगोन ना हाजोजोबलै जायगाफ्रा ओरै हाजो सेर सेर दावबायगासिनो जोङो आरो वाटारफलाथ' हाजोआवखासो नालाय नायलांदो आरोना बेफोरनोसै लामाफ्रा कार्बि गामिजों गारि गोजौ गाखोना नायलांसैथ' बैनो स्कुला वेल ब्रन इंलिश मिडियाम ए नैबे नानिया ना गेदेरा ए साइकेलजों फैयो गोजानानो जाबावोसो औ एसे गोजान ना 5 किल'मिटारसो जायो दा न'निफ्राय जागोन बारबावनोसैदां बारनाय बायदि 5-6 किल'मिटार जागोन साहारायजोब्बाय दे जोंथिं दुफु जाजोबसिन दे जै अखा हाबाय सेस हाग्रा थैनायनि माबाबाय लिरि माइ गायमोन माइ गायदोंमोन बारा सुबिदा जायाखिसै नै बियो एसे खाथिनि खालामनांगौलै हाजोजों माजों समायना नुखायो दा जों फट' खेबजालायनो लामाया बेजों फैदों औ बेजोंनो बै मोनसेजों थांबा लामाया बारा थिग नङा जायगाफोरखौ नायदो लोगोफोर एसे माबायदि लामाफ्रा गय बागान जोब गया नुबाय खालार गोनांल' खालै
सफैबायानो पाक लंकाम माबा जाखो जायगाफ्रा वेलकाम मोनबाय एन्ट्रि फिस होनांगौ नैबे जायगायावनो एन्ट्रि फिस अनलाइन पेमेन्ट एभेलेबेल आयदै खिबाय साजोब्बाय सफैबाय नैबाव दखान मा नांगौ मोनजोबो बाव मा जानो गोसो फाइनालि सफैबाय वाटारफलाव ओमफ्राय वाटारफलनि एसे सिगां एसे जिरायग्लांनानै थानो हानाय गार्डेन बायदि दङ बेखौनो देखायनोसै नायदो ओरै सारिगिदिं बावनो आरोना आराम बारजा गोसोबायदि जायगाखौ नायदो एसे बावहाय बयबो हो बैयाव फै जानुवारि सिजोनावहाय पिकनिक जाफैनो जाहैबाय बेवहायनो निउ इयार बोथोरावहाय बिराद मानसि जायोनो नायदो आरो जायगाखौ एसे र' देखायनां नै नायदो बेफोरनो जायगाफ्राथ' र' वाटारफला एसे दावखोलांबावनांगौ बैजों गाखोहैजाबायब्रा जोङो मिथिबाय बैयावनो खाथियावनो खासै मोजां दै सेराव थान्दा बिराद बरियाखा जिरायनानै थानो आरामनो नै अन्थाइ बल्डारजों र' दाबो मेन जायगायाव सहैथ'वाखै एसे जिरायग्लांनानै रेस्ट लादों बार जादों दा दसे थानानै दुगैनोसै आरोना नायदो बेफोरनोसै जायगाया फुरा अन्थाइ बल्डारजों ब्रिज बारा गिदिर नङा दैया फिसासो दाबो जायगायाव सफैबाय जोंहा लोगोफोर ओमफ्राय दा देखायनोसै आङो गोजौआवनो नै नाहर उनजों नायदो आरोना मासि गोजौनिफ्राय फैनाय गाखोलांनि नायदो आरोना जा नुयो बेखौनो देखायगोन आं बै गोजौसिम थांनो हायो जों खेबसे बै गोजौआव गाखोदों मिथिबाय र' नायदो नै सफैबाय जोंहा गोजौआव गाखोलांसै नायदो आरोना नायदो बेनोसै गोजौआव र' गाखोलांनि इया उफ गरमथार माथो आथिङा हाव हाव मोनजोबलायखाबायलै सेन्देल गानिया आयदै फुरा नै नायदो जों खेबसे बैयाव थाहैदोंब्रा बाव गाखोनानै बाव दुगैयालै बाव थांनो हायो नोङो नायदो बेनोसै जायगाया बरिया हाजोजों सारिगिदिं फुरा दा बारा गैबावासो बिराद बरिया जायगायाबो आदा बारा दै गैया
दैया एसे खमगोनदां नङाबाथ' बिराद बुसाव फैजोबखायो बावहाय आंबो सेयाव थांनो बिराद बेरायनो बरिया बबाव बबे जायगायाव बाव थांनो मोना नै बारि होथे बिदिसो थांगोन दा मोजाङानो आरोना नायफै लोगोफोर नोंसोरबो कार्बि आलंनि बिलुघाट वाटारफलाव फैनो हागोन नायदो एसे देखायबावसां मोजां आरोना मोजां नांदों फैनानै फट' सोलिगासिनो बरिया दुगैनानै थांसै जोंहा ना मा होनो दुगैनो गोसो दंना गैया मा बाव फैनायाव दुगैनो गोसो गैया जाबाय बाव फैनानै माबायदि मोजां मोनदों बिराद मोजां मोनदों बरिया दिनैसो फार्स्ट टाइम नामा बाव दिनै औ बरिया टेनसनानो गैया फुरा बार फैखायो गोजौनिफ्राय मजास मा गोजौआव गाखोफैला नोंहा बै गाहायाव थांनानै दुगैनोसै जोङो दैया होद देग्लाय दानो देरालै बे दैया मोजां दुगैनो साफना लायदोब्रा साफना गैया बयबो दुगैफै कार्बि आलंआव फैयोबा ओरैनो दारांसो बहाय फै दैया माबायदि फैयो नै ओरै मोजां दुगैबाय बिराद थान्दा लोगोफोर नायदो बिराद मजा इन्टारेस्टिं ओहो थान्दा थान्दा दुखावनाय मोजां ओरै गोजौनिफ्राय फैनाय दुगैखांबाय देलायखांबायबो दै सेराव बेफोर दैखौ नायनानै लाइक शेयार साबसक्राइब खालामनो दाबाव लोगोफोर थांसिगोन आरोना दा नै देलायखांबाय जाबाय दुगैबायबो बिरादनो दैयाबो जा गोथौ बावहाय गास'लायनो हालायबावासो बावनो दुगैबाय जों माथो खालामनो गरमबो दा थांसिगोन आरोना बा देलायफुगासिनो दं दे देलाय दे थांसिगोन आरो माथो खालामबावनो संसारावनो फाइनालि जाबाय देलायखांजोब्बाय दा थांसै रेडि जाबाय बहा थाङो दा नायनोसै ओमफ्राय दा बेलासि बेलासि गुवाहाटि थांफिनसै गुवाहाटियाव हर थाहैनोसै आरोना लोगोफोर बेवहायनो बिदाय लानोसै कार्बि आलं मा होनो बिलुघाटखौ बाय बाय होनथ'नोसै जोंहा दुगैखांखाबायबो देलायखांबायबो थांफिनसै आरोना फैदो